दिनै सासे हिनजाव खारनायखौ मानो नागिरखो? Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube channel आव बरायबाय। ओमफ्राय नोंथांनि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय। नोंथांमोना भिडिअखौ मिथिखाबाय जानांगौ थाम्बनेल बा टाइटल नायनानै जेब्ला नोंथांमोना भिडिअखौ डाउनल'ड खालामजासे जोबजासिम लोगोफोर आं दिनै नोंथांमोनजों मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों। बे भिडिअआनो जाहैबाय लोगोफोर जोंहाथ' मा होनो रसमा ब्रह्मखौ सिगाङावहाय खारदों होननानै जों गोबांथार मानसिया मिथियो आरो दा बिथाङा दायो न' फारसे फैफिनबाय। ओमफ्राय न' फारसे फैफिननायनि गेजेरजों बिथाङा गावनि चेनेल एबा गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों दासिमबो मोनसेबो भिडिअ बानायना होआखैमोन मानि थाखाय खारमारदों मा जाहोननि थाखाय खारदोंमोन बिथाङा बेफोरखौ फोरमायाखैमोन फाइनालि दिनै बिथाङा गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों मोनसे 44 मिनिटनि मोनसे भिडिअ बानायनानै बिथाङा मा जाहोननि थाखाय खारदों बेफोरनि बागै बिथाङा गावनि चेनेल एबा पेजनि गेजेरजों बिथाङा फोरमायदों आरोना। बिथांनिनो बे भिडिअखौ नुवाखैब्ला नोंथांमोननो आङो बिथांनि भिडिअखौ ससे होना होगोन, नोंथांमोना नायना लानो हागोन आरोना। ओमफ्राय बिथांनि फुरा भिडिअखौ नायनोब्ला बिथांनि मा होनो फेसबुक पेज नङाबा चेनेलाव इउटुब चेनेलाव थांनानै नायनो हागोन आरोना। इउटुब चेनेलाव बे भिडिअखौ होगोन ना होआखै बेखौ आं कनफार्मलि बुंना होनो हानाय नंला। आंनि बे भिडिअखौ गाव रसमा ब्रह्मनि फेसबुक पेजाव मोननायलाय आं नोंथांमोनजोंबो एसे शेयार खालामसै होननानै नैबे भिडिअखौ लाना फैनाय जादों आरोना। फार्स्टआव आं बिथांनि सायाव जेबो बुंला, खारनाय खारैनि सायाव आं बिथांनि सायाव जेबो खोथा बुंला। जिखुनु जाया नोंथांमोना आं नैबे भिडिअखौ लाना फैनाय जाबाय आरोना। बिथांमोननि पार्सनेल मेटारानो होनजायो, बिथांमोननि न'खरनि दावराव दावसिखौ जों बायह्रानि एबा गोजाननि मानसिया बोरै नुजोबनो आरोना। जेखौ खोनादों बैफोरनि सायावसो जों खोथाफोरखौ सुद्रायलायनानै बुंनांगौ जायो आरोना। बुंनांगौब्लाबो जिखुनु जाया नोंथांमोना नैबे रसमा ब्रह्मनि भिडिअखौ नायना लादो आरोना। बिथाङा मा फोरमायदों बिदिब्ला नायना लागोदो लोगोफोर। आरो बियो सोरबा इउटुबारफोरनि सिगाङाव बुंबावदोंमोन, आं रेकर्ड खोनादों आरोना। इउटुबारफोरनोलाय भिडिअल'सो नांगौ, खायसे इउटुबारफोरनो ना, बेनि न'खराव मा जादों मा जायाखै जेबो बिजिरनो थांखाया। खोनादों आरो आङो, माने नोंसोर दावराव जायोमोन नामा, नोंसिनि संसाराव बिदिमोन ना होनो। बे बुंदों, बे सोंदोंमोन आरोना इउटुबारा। ओमफ्राय बे बुंदों मा, ओहो दिनैसिम गोसोआव थानाय दावराव जाफेराखैनो। आरे बाबा, दावराव जाफेराखै होननानै नों बोरै बुंनो हाखो? दावराव जाफेराखै होननानै नों दिनै बोरै बुंनो हाखो? अब्लाथ' नोंनि गोसोआव जेबो गैमारा। आं दा बुजिबावबाय बेवहाय। आंनि थरथिंसे मोदै नोंनि गोसोआव दिनैसिम दुखु मोननाय फोरमायाखै। आंनि थैनो खारनायाबो दिनैसिम नोंनि गोसोआव हाबाखै। बेनिखायनो नों सोलायाखै। आं दिनै बुजिबावबाय बे बाथ्राखौ खोनानानै। अब्ला नों माब्ला सोलायगोन? दिनै थैनो खारनायसिम थांबाय आङो, जैग' होनायसिम थांबाय आङो। नाथाय नोङो बे इउटुबारनि सिगाङाव बुंबाय मा, दिनैसिम गोसोआव थानाय नांज्लायफेराखै। माबायदि मानसि बियो? होमबा माला सोलायगोन? बबे बाथ्राया, बबे रावा, बबे मेगननि मोदैया नोंनि गोसोआव हाबनानै नों माब्ला सोलायगोन? माब्ला? गथ'आ देरबाय, गाबोन समफोर दख'ना गानबानो बिजामादै मोननायनि सम जानोसै। नों माब्ला सोलायगोन? आंनि बबे रावा, बबे आखला, बबे आखुआ हाबनानै माब्ला सोलायगोन? नों आंनि माहि अननाय, माहि आखलजों नोङो आं गुरै, आंना हिन्जावआ जेबो खालामनो रोंखाया, सानसे खारलाङो न'आव, अखानायैनो फैफिनो, बालाबो जेबो खालामनो हाया बियो। नों बिदिमोन ना? आरो बुंदोंमोनबो नों सानसे, आं सानसे बे न'खरखौ गारनानै खारगोन होननाय समाव बुंदों नों। खाद बादा गैया। जोंफोरनाव हिनजावा लाइटआव एम्फौ बारसोमनाय बायदि फैयो। रेकर्ड दङ, खोनासंनो हागोन। लाइटआव एम्फौ बारसोमनाय बायदि फैनो। होमबा नों दिनै सासे हिनजाव खारनायखौ मानो नागिरखो? लादोना, लाइटआव एम्फौ बारसोमनाय बायदि फैयोना।